खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गुवाहाटीनि जराबाद ओनसोलाव गुवाहाटी पुलिसनि हानजाया माब्रै जिदाइन मोसौजों बुंफबनाय ट्राक हमनो हादों। HR 3HR 7855 नाम्बारनि गंसे ट्राकआव आसामनिफ्राय मेघालयनि बेरनिहाट फारसे आयेन बेरेखायै लांबाय थानाय समाव जराबाद ओनसोलाव गुवाहाटी पुलिसनि हानजाया ट्राकखौ चेक खालामनाय समाव माब्रै जिदाइन मोसौफोरखौ बोखांनो हायो। नाथाय ट्राक सालायगिरिया पुलिसा एरेस्ट खालामनायनि सिगांनो खारखोमालाङो। ट्राक सालायगिरिखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाउनाव चिरां जिल्लायाव गिख्रंथाव दैबाना। गोबां न'-बां लोमसावजानानै न'-बां गारनानै गुबुन दाबसे रैखाथि जायगायाव थाहैनो गोनां जानांदों। चिरां जिल्लानि दैबानाजों लोमसावजानाय नखरफोरा जाउनाव न' लोमसावजानाय नखरफोरा बोथिसे ओंखामखौ लामायावनो संनानै जानांदों। गोबाव सम NDFB आफादाव थानानै बर' हारिनि थाखाय दावहा नांबोनाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेकादानि गामिनि दिदार ब्रह्म मुंनि जोहोलावा बेंगोरा जानानै सुगार पेरालाइसिस किडनिनि जेंनाजों सैनांनानै दं। गोबाव सम बर' हारिनि थाखाय गबिन्द बसुमतारीनि हानजाजों NDFB आफादाव थानानै हारिनि थाखाय नांबोनाय एसे सम नखरजों रायजो जादोंमोन दिदार ब्रह्म एबा देंखो मुंनि जोहोलावा। गोब्राब बेरामाव गोग्लैनानै हा-हु मोसौ बोरमा धोन दौलत फाननानै फाहामथाय लादोंमोनब्लाबो दिनैसिम बिथांनि देहाया मोजाङाव फैयाखै। दिनै राहा गोथे जानानै बेंगोरा देहाखौ फाहामथाय होनो थाखाय मावबोनाय आफादनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी आरो लोगोफोरखौ नायफैनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। फाहामथाय होनो थाखाय एसे रां अनसुंथाइ हरनो थाखाय बारग' NDFBनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों नखरारिफोरा। लोगोसे रायजो राजा आरो सरकारनोबो अनसुंथाइ मोननो खावलायदों। एकाउन्ट नाम्बार 334340987225 IFSC कड SBIN 0007996। लोगोसे नोंथांमोना 6900315146 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन। कार्बि आंलं पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव ड्राग्सजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हादों। गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हायो पुलिसा। पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों ड्राग्सजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो पुलिसा। 20 साबुन थिमाजों बुंफबनाय गासै 250 ग्राम ड्राग्स बोखांनो मोनो पुलिसा। हमजानाय 3 सुबुंनि मुंखौ पुलिसा मुंख'नाय जाथ'वाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।